बिजुलबासी कम करो आम आदमी पार्टी जिंदाबाद आम आदमी पार्टी जिंदाबाद क'क्राझार डिस्ट्रिक्टनि कोअर्डिनेटर हिसाबै जिहेतु बिभिन्न जोंना गासिबो डिस्ट्रिक्टआवनो दिनै 2 घन्टाया माने प्रग्राम खालामदोंमोन जिहेतु बे माने इलेक्ट्रिक कारेन्ट बिला जे दिन बाय दिन फुरा बारायगासिनो दं गरिब थाखोनि थाखाय बहुत जेनेबा खस्थ' जागासिनो बिनि थाखाय जों दिनै हेंथायै जे एपिडिसिएलनि हेंथायै जों मोनसे स्मारक पत्र होनो थांगासिनो दङ आरो फैबाय थानाय दिनाव दिनै आसा खालामो बेखौ जुदि जोंनि दिनै बे स्मारक पत्रखौ होनायनि लोगोसे जों आसा खालामो जोंनि साननाय दाबिनायखौ फैबाय थानाय दिनाव जेनेबा आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा थाबैनो बेखौ जोंनि साननायखौ फुलफिल खालामगोन होननानै एबा मिजिं थियो जों बेखौनो बुंनानै आं एसेखिनियाव फोजोबनाय माबाफोर जुदि सोंनो गुबै दाबिया जाहैबाय जोंना जोंनि पार्ट इउनिट जे नोंथांमोनाबो सासे मिडियानि रिपर्टार मानसि हिसाबै मिथिगौ जिहेतु ओरैबायदि प्रब्लेम जागासिनो जोंनाव गेजेर थाखोनि मानसि गरिब गुन्द्राफ्रा थांनानै थानो थाखाय दिनै पार्ट इउनिटआव जुदि 30 फैसाखौ जुदि बारायोब्ला नोंथांमोनाबो मिथिगौ गथ' गथाय दं न'खराव सोलिनो थाखाय जोबोद खस्थ' जायो नङा होमबा बेखौ जों पाब्लिकनि थाखाय खालामगासिनो जिहेतु जों साननो थाङो जे मोनसे खोथाखौ सानो दिल्ली बादि पान्जाब बायदियाव जुदि दिनै फ्रिब्ला दिनै जोंनि आसामाव मानि थाखाय एसेबां बिला बारायगासिनो दङ बेखौ जों मेन इस्यु लादों जिहेतु फैबाय थानाय दिनाव जुदि जोंनि सरकारा जुदि आसामाव बा बिटिसिआव जुदि सरकार दायोब्ला जों फ्रि होनो थाखाय 100% बेखौ जों नोंथांमोननि थाखाय मेसेज हरो फैबाय थानाय दिनाव आङो बेखौ खालामनो हागोन होननानै साक्सेसफुल सानो आरोखि बिलखौ खमायाब्ला नोंथांमोना मा राहा लागोन बिलखौ जुदि खमायाबा जों बेनिफ्राय देरसिन अल आसामाव जोङो मोनसे जंगि तीव्र आन्दलन खालामनांगौ बाध्यता जागोन बेखौ जों दिनै फार्स्ट टाइम दिनै खालामबाय आरो फैबाय थानाय दिनाव नोंथांमोनाबो नुनो मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोनखौ आसा खालामो जे हेफाजाब होगोन होननानै बिसायख'थिनि थाखाय थियारि नामा नोंथां बिसायख'थिनि थाखायथ' बुंथ'नो हाया खिन्थु मथा मथि जोंनाव केन्डिडेट 100% होगोन आरो आंबो दा गावखौ बिदि केन्डिडेट बुंनानै हा थियारिथ' जोंनि पार्टिनिफ्राय 100% होगोन निश्चित जों बुङो आरो डिमान्ड आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट 100% आम आदमि पार्टिया थांगोन रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन रायजो राजाफोरखौ खावलायनाया बेनो जोङो लोङो फैनानै जोंनि आम आदमि पार्टियाव फैनानै जोंनाव जगदान खालामफै मानो होनना बुङोबा जों बेखौ बुजियो इउपिपिएल बिपिएफखौबो जों जोबोद नुबाय जे बिथांमोना एखे साननाय आइडिय'लजियाबो एखे आरो दिनै गोबां नुबाय खारन गासैबो बिजेपिनि बि टिम बायदिसो खामानि जिहेतु जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङाबो दानि प्रमद बर' बिथाङाबो जिहेतु बिजेपिनि हेमन्त बिश्वनि खिथु खारो जों बेफोरबायदिखौ फसाया आरोखि गतिके जोंना जायोब्ला जों बिजेपिनि तीव्र बिर'धा खालामो जे बिनि बाहेरा जुदि सोर फैबा जों निस्सय जों बेखौ जों मोजां मोनो मानो होनना बुङोबा गोबां जोंनि बर' अनजिमा सुबुंफ्राबो बहुद खस्थ' मोनगासिनो दं दिनै बिजेपिया जेरेखम भ्रष्टाचार सयरासारि सारसन्स खालामगासिनो दं बर'नि हेंथा बा जिखुनु एसटि बा जिखुनु जनगोष्ठी खालि हिन्दु मुस्लिम राजनितिखौ खालामनाय जों गतिके इउपिपिएल बिपिएफ जों सेम सानो ओंखायनो जों बेखिनि बुंनानै फोजोबनो सानो मानो होनबा बिथांमोना बिजेपि टिम साननानै जों लायो